गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। चिरां डिस्ट्रिक्ट रनिकाटा रिजार्भ फरेस्टनि ओनसोलाव थानाय गलगाटा गामि आरो कलबारि गामिनि मानसिफोरखौ थांनाय 30 जानुवारि खालि फरेस्ट ओनसोलाव थानाय मानसिफोरखौ होखारनाय जादोंमोन आरो बे मोननै गामियाव गासै 411 सुबुंफोरा दङमोन। बेनि बागै चिरां डिस्ट्रिक्टनि आबसुनि लिडारा बुंदों दि बेयाव थानाय सुबुंफोरा गावसोरनि अरिजिनेल गामिफोरखौ नागारनानै फरेस्ट ओनसोलाव गावनि गोसो बायदियै न' लुनानै थाफैदोंमोन आरो बिथांमोना जेबो नेम निति गैयालासेनो बेयाव न' लुनानै थाफैदोंमोन। दायो सरकारा बिथांमोननि गोबां न'फोरखौ सिफायनानै होबाय। बेयावखायनो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ आबसुनि लिडारा बिथांमोननो मोनसे राहा होनांगौ होननानै खावलायदों। बे गामि मोननैयाव थानाय सुबुंफोर होखारजानाय सुबुंफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो इएम फेरेंगा बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोना बुंदों दि इलेक्सन समावब्लासो जोंखौ नांगौ, दायो जोंखौ मानो हेल्प होनो हायाखै होननानै आरो बिथांमोना गावसोरनि टिप्स होनानै प्रमद बर'खौ देरहाहोदोंमोन आरो फेरेंगा बिथांमोनखौबो देरहाहोदोंमोन, नाथाय जोंखौ दायो मानो हेल्प खालामनो हायाखै होननानै बिथांमोना गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बर'फोरखौल' होखारो नाथाय गुबुनफोरखौ होखारा। जों बेनिफ्राय माब्लाबाबो खारनाय नङा, जोंखौ गुलि गावोब्ला जों खारनाय नङा होननानै बिथांमोना गोख्रोङै बुंदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव बेबायदिनो गोबां फरेस्ट एरियायाव लुना थानाय मानसिफोरखौ होखारगासिनो दङ आरो बिटिआर ओनसोलावबो बिटिआरनि जेबो सोङालासिनो बिटिआरआव जेबो पारमिसन लायालासिनो गोबां गामिफोरखौ होखारगासिनो दङ आरो होखारनाय न'फोरनोबो होखारजानाय मानसिफोरनो जानो लोंनो थानो जेबो सुबिदा होआखै। बेनि बागै कंग्रेस पार्टिया रिकुवेस्ट खालामदों दि दैखौब्लाबो जगायनानै होनो नांगौ होननानै बिथांमोना रिकुवेस्ट खालामदोंमोन। नाथाय बे बुंनायखौ लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों होखारजानाय मानसिफोरनो दै जगायनानै होयोब्ला होखारनायनि जेबो ओंथि गैया होननानै बिथाङा बुंदों। बर'नि फिसा अपर्न नार्जारिया अंडर-20 वमेन्स कापनि थाखाय साउथ एशियान फुटबल फेडारेशनजों सायख'जाबाय आरो बिथाङा भारतनि वमेन्स टीमनि जानानै गेलेगोन। कार्बि आंलंनि कार्बि फरेस्ट आफादनि लिडार राकेश तिरांखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। बिथाङा गाज्रि भिडिअ भाइरेल खालामदोंमोन आरो बिनि एगेन्स्टै हेंथायै सासे बिजनेसमेननि फिसाज्लाया एफआइआर होदोंमोन, दायो बिथांखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। पाकिस्ताननि पेशावाराव सुसाइड बम्ब ब्लास्ट जादोंमोन मोनसे मस्जिदनि सिङाव नामाज जाबाय थानाय समावनो आरो बेयाव गासै 28 सुबुंफोरा जिउ गोमादों आरो दासिम थैनायनि अनजिमाया 28 निफ्राय 90 सिम जाबाय आरो जोखोम जानाय सुबुङा गासै 150 जाबाय होननानै मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।